आच्छा रायजोफोर आङो मोननैसो इन्टारेस्टिं सोदोबफोरनि स्पेलिं नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन दे नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुदोंना बेयो मा बेयो तुनलाइ ना बेयो तुनलाइ माने टि दं फार्स्टआव ट दं बेयो ट बेयो तुनलाइ तुनलाइ होननायथ' बर'आव जेबो सोदोब गैया किन्तु माखासे बर'फ्रा मानो बेबायदि ट लिरो टनि जायगायाव बे माबायदि जानांगौमोन बे स्क्रिनावनो होनाय बायदि थुनलाइ बेबायदि जानांगौमोन थुनलाइ फार्स्टआव ट थानांगौमोन किन्तु बर'फ्रा माखासे बर'फ्रा जाम्बासो बुंगोन ना मासो बुंगोन ओमफ्राय आंखौसो उल्था जाम्बा बुंहरो खिन्थु बे ट थानाया बे तुनलाइसो बियो तुनलाइ सोदोब दङ नामा बर' तुनलाइ सोदोब गैयाना होमबा मा जानांगौमोन थुनलाइ बे सेकेन्ड सोदोबा बियो ट उ महर थानाया थुनलाइ दोनथिया ट थुनलाइ जानांगौमोन बियो मानो तुनलाइ मानो ट लिरो बे थुनलाइ जायाखैना बे तुनलाइसो जादों बे मोनसेयासो बेसो थुनलाइ आरो इंराजियावबो बेखौनो माखासे बर'फ्रा मा बिसोरो माने बुजि मोना नामा बिसोरो ना सालाया थाङा नामा बिसोरनिया ना रिंसारथिखौनो बोनो रोङा नामा बिसोरो आरो थेवबो गावनिखौनो कारेक्ट सानो बे मा इंराजियाव बेखौ मा लिरो टि लिरो तुनलाइ टि इउ एन बेबायदि लिरो टि इउ आ बे टि माने ट'सो ना होमबा ट जानांगोनबा मा जानांगोन टि ओइच बाथाय ट टि ओइच इउ एन थुन एल ए आइ थुनलाइ बेबायदि जानांगोन मिनिथावना आरोखि दा नै बे मा कार' कान्दाय मा कार' कान्दाय बिलाय खार' खान्दाय जानांगोन खा जानांगोन मा जानांगोन क'नि जायगायाव ख जानांगोन बे के ए आर' बा मा जागोन कार'सो जागोन बियो ओमफ्राय कान्दाय के ए एन डि ए आइ कान्दाय कार' कान्दाय सोदोब दङ नामा कार' कान्दायथ' सोदोब गैया मा दङ खार' खान्दाय सोदोबा माबायदि जानांगोन गिबियाव ख थानांगो क'थ' थानाङा ना क आरो ख'नि डिफारेन्सखौ मानो बुजि मोना लिरनो रोङा आरो बेनो आरो जोंनियासो कारेक्ट बेबायदिसो जानांगो नोंनिया रं जाम्बा अभार स्मार्ट आं गोसोआव अभार स्मार्ट बुङो मा अभार स्मार्ट दे मा रखम अभार स्मार्ट दे कार' कान्दाय खार' खान्दाय बे सोदोबनि डिफारेन्सखौनो जुदि डिफारेन्सियेट खालामनो हायाबा आङो बुंग्रायासो जाम्बा जायोबा अभार स्मार्ट जायोबा ओमफ्राय नोंसो बयनिख्रुइबो गोरोंसिन जायोबा मा जागोन दे हा कार' कान्दाय नामा बियो खार' खान्दाय जानांगौबा मा जानांगोन फार्स्टआव ख थानांगोन ओमफ्राय आ महर थानांगोन बा इंराजियाव लिरोबा के ओइच ए बेबायदि थानांगोन के ओइच ए बेजों जागायनांगोन के जों जागायबाथ' कार' कान्दाय जागोन ना बियो फाग्ला आरो दं माखासे सोदोब जेरैबायदि बे सोदोबखौ नायलाय मा इयो जापुं JAPUNG जापुं सोदोब दङ नामा बर'आव जापुं सोदोबथ' गैया जाफुंसो दं होमबा जाफुं स्पेलिंआ माबायदि JAPHUNG जाफुं एबा JAFUNG जाफुं बेबायदि जानांगोन बे JAPUNG बेखौ जाफुं होनना फराया नङाना बे जापुं पि माने प बे प आरो फनि डिफारेन्सखौनो मानो बुंनो हाया जेनेबा नोंसोरो थेवबो गावसोरनिखौसो कारेक्ट सानो जे जापुं मा जापुं बिलाय जाफुं मानो लिरनो रोङा नोंसोरो जेनेबा जाफुं ज'जों आ महर ओमफ्राय बेयाव प मानो प होयो जेनेबा बेयाव फ जानांगो आसुरित जेरैबायदि मोनथाय ट टाइसो लिरो मोनथाय इंराजियावबो टि होयो आरो बर'आवबो ट होयो फुंबिलिखौ माबायदि लिरो फुंबिलि स्पेलिंआ माबायदि फार्स्टआव बर'जों लिरोबा फ'जों जागायो ओमफ्राय गुसुङै महर ओमफ्राय सायाव ओंसार फुंबिलि खिन्थु बेखौनो मानसिफ्रा फ होआब्लासिनो गिबियाव प होयो आरोखि प होयोबाथ' बियो फुंबिलि जायाना बियो पुंबिलिसो जायो गिबियाव जुदि प होयोबा बे पुंबिलि जागोन फुंबिलि स्पेलिंखौनो लिरनो रोङा आरो इंराजियावबो बेखौनो PUNG बेबायदि लिरो स्पेलिंखौनो लिरनो रोङा माबायदि जानांगौमोन गिबियाव PH जानांगौमोन नङाबा F जानांगौ माबायदि PHUNG BILI
फुंबिलि नङाबा FUNGBILI फुंबिलि बेबायदि जानांगौ फुंबिलि नङाना बियो मानो डिफारेन्सियेट खालामनाया जेनेबा प आरो फ ट आरो थ मानो डिफारेन्सियेट खालामनाया टजों तुनलाय थजोंसो थुनलाय टि माने ट आरो थ ओंथि फोरमायनो थाखाय जोङो TH बाहायो बेबायदि होमबा थानसालि सोदोबा मा जागोन थानसालि सोदोबनि गिबियाव थ थानांगोन थजों आमहर था न थानसालि बेबायदि जानांगोन खिन्थु बेखौनो माबोरै लिरो माखासे जाम्बासो बुंगोन ना गोरोंसो बुंगोन ना सियानसो बुंगोन ना आंसो जाम्बा डिफारेन्सियेट खालामनो हाग्रायासो हायैफोरासो गियानि नामा आं जेबो बुजिला होमबा बेयो थानसालि बानायनायखौनो गिबियाव मा लिरनोसै ट लिरनोसै टजों आमहर ता न सालि तानसालि आरो थानसालि बे ट आरो थनि डिफारेन्सखौनो मानो डिफारेन्सियेट खालामनाया ब्रेना नोंसोरना जेनेबा आरो इंराजियाव लिरोबाबो TAN बेबायदि लिरो TAN SALI तानसालि नङाना बियो तानसालिसो जागोन बेबायदि लिरोबा होमबा माबायदि लिरनांगोन THAN SALI थानसालि बेबायदि लिरनांगोन ट आरो थ ह आरो क प आरो फनि बे रिंसारथिखौनो डिफारेन्सियेट खालामनाया सालायासो गाज्रि ना ब्रेनासो गाज्रि ना अक्रा अहंकारसो बुजिनानैबो बुजिनो नाजायैसो ना मा बुजिला आरोखि